हादरनि 29थि उदांस्रि सानखौ क'क्राझार जिल्ला खुंथाया गाजा गोमजायै खुंफुंदों। ब्रिटिश खुंथायनिफ्राय उदांस्रि मोननाय सान 1947 मायथाइनि 15 आगस्ट जाय सानखौ दुलाराय हादराव उदांस्रि सान महरै फालिबोदों। बेबायदिनो दिनैबो 29थि हादरनि उदांस्रि सान। देग्लायनि उदांस्रि सानखौ क'क्राझार जिल्ला खुंथाया बोसोरफ्रोमबो फालिबोबाय थानाय बायदिनो दिनैबो फुंबिलिनि समाव क'क्राझार सहरनि गोजौसिन गेजेरारि आरो थांखि गोबां फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै खुंफुंदों। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ क'क्राझाराव फालिनाय 29थि उदांस्रि सानाव नुजाथिनानै हादरनि माहारियारि फिरफिलाखौ बिरहोयो। उदांस्रि सान फालिथायजों लोब्बा लाखिनानै जिल्लानि गेजेराव गुबुन गुबुन बिफानाव हाबा मावनाय साबसिन मावसुमाफोरनो बान्था होनायजों लोगोसे क'क्राझार सहरनि गुबुन गुबुन फरायसालिफोरनि फरायसा फरायसुलिफोरनि हारिमुआरि दिन्थिफुंनाय बायदि बायदि हाबाफारिफोरखौ मावफुंनाय जायो। हाबाफारियाव जिल्ला खुंथायनि जिल्ला बेंगिरिजों लोगोसे मोनफ्रोमबो बिफाननि मावख'गिरिफोर, फरायसा फरायसुलिफोरजों लोगोसे बिटिआरनि मावफुं सोद्रोमाफोर, एमएलए, एमसिएलए आरो गुबुन गुबुन ओनसोलनि सुबुंफोरा मैखोमै बाहागो लानायजों मेहेरगोनाङै मावफुंजायो। भारत हादरनि उदांस्रि सान जों क'क्राझाराव फालिदों आरो बे उदांस्रि सान फालिनायजों लोगोसे बे हाबाफारिनि गेजेरजों आङो जोंनि भारत हादरनि जोंनि प्रेसिडेन्ट अफ इन्डिया महामहिम द्रौपदी मुर्मुजिनो आङो जोंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ बावहरदों। भारतनि प्राइम मिनिस्टार मानगोनां नरेन्द्र मदि बिथांनो आङो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावहरदों आरो लोगोसे आसामनि गभर्नर बिथां आरो आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनोबो आङो गोसो गोरबोनि हामलायनायखौ बावदों। भारत हादरनि साफ्रोमबो नोगोरारि, आसाम आरो बड'लेण्डनि साफ्रोमबो नोगोरारिनो आङो गोसो गोरबोनि हामलायनायखौ बावदों। बे समाव भारत उदांस्रियाव जाय जोंनि बिर जोहोलाव जोहोलावजोआ जिउ होनांबाय बिथांमोननि सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियाव आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों। माहारिनि बिफा महात्मा गान्धी जायनि मोन्थोरजों जायनि लामा दिन्थिनायजों अहिंसानि लामाजों भारत हादोरा उदांस्रि जाबाय, आङो बिथांनिसिमबो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों। भारतनि मिलिटारि, एयार फर्स, नेभि, पेरामिलिटारि फर्सेस बयनिसिमबो आङो साबायखर बावदों। बिथांमोननि थाखायनो भारतनि साफ्रोमबो नोगोरारिया, जोंनि आइजोफ्रा, जोंनि गथ'फ्रा, जोंनि गासैबो थाखोनि सुबुङा मोनसे रैखाथि गोनां अरायसम जिउ मोननो हादों। बेनि थाखाय आं बिथांमोननिसिम साबायखर बावदों। बड'लेण्ड ओनसोलाव जोङो दिनै उदाङै संसार जानो हादों, रायजो जानो हादों जोंनि राव थुनलाइ हारिमु सिनायथिखौ लानानै। बिनि थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावदों। बड'लेण्ड सोमावसारनायाव जाय बिथांमोना मुंख्लं जालांबाय बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावदों। दिनै भारतनि मानगोनां प्राइम मिनिस्टार बिथाङा भारत हादरखौ मोनसे जौगासार हादर दानो थाखाय बिकसित भारत मोनसे मिशन लादों। बेजों समानै समान आगान होनो थाखाय बड'लेण्डआवबो जोङो सोलोंथाइ, जोंनि रांखान्थि, समाजखान्थि गासैबो हाबाफारिफोरखौ बेजों समानै आगान होफानो थाखाय जोङो प्रिपेरेसन खालामदों आरो देग्लाय बोसोराव जों गोबां गोदान गोदान मोजां मोजां हाबाफारि फोसावदों जायनि गेजेरजों जोंनि आइजोफ्रा लाब जागोन, लाइमोनफ्रा लाब जागोन, फरायसाफ्रा लाब जागोन, आबाद मावग्राफ्रा लाब जागोन आरो गासैबो हारि माहारिजों खौसेयै जोङो गोजोन थासारियाव आवगायलांनो थाखाय मोनसे मोजां थासारि दानो हागोन आरो बड'फानि सिमां बायदियै गेरेमसा हारि दानाय आरो जौगासार ओनसोल दानायाव जों जाफुंसार जानो हागोन। माबाफोर बिथांखिफोर फोसावनाय जादों? जोङो गोबां बिथांखि अलरेडि फोसावखादों। आङो बेखौनो दिनै बेवहाय मख'दों। मोनसे जाबाय बिमा सिबिनाय बिथांखि। जोंनि जायफोर मुंख्लंफोर बिथांमोननि असे बिमा मोना थांनानै दङ, आइमोना थांनानै दङ, जायफोरनिखि न'खर सामलायनायाव एसे उसुबिदा जादों, बे जायफोर थांनानै थानाय बिमाफोरनो जोङो साफ्रोमबो जोंनि आइमोननो
जोङो मास मोनसेयाव 1000 करि बिथांमोननि जिउ थाजासिम जोङो बिथांमोननो मदद खालामलांनायनि मोनसे हाबाफारि फोसावदों। बड'लेण्ड ओनसोलनि रांखान्थि जौगानायखौ नोजोर बोनानै हाउस हल्ड इनकाम ग्यारेन्टि प्रग्राम जोङो फोसावदों। चाइल्ड फ्रेन्डलि बिटिआर साफ्रोमबो खुदियाफ्रा साफ्रोमबो उन्दैफ्रा जाहाथे मोनसे रैखाथि गोनां जिउ मोननो हायो, ट्राफिकिंनिफ्राय फ्रि जानो हायो, चाइल्ड लेबारनिफ्राय फ्रि जानो हायो आरो गोग्गो देहा आरो सावस्रि लानानै देरनो हायो, लावनो हायो, सोलोंथाइ लानो हायो। बिनि थाखाय मोनसे चाइल्ड फ्रेन्डलि बिटिआर मिशन जोङो फोसावदों। वमेन एम्पावारमेन्ट मिशन जोङो फोसावदों आरो हेपिनेस मिशननि गेजेरजों जोंनि जायफ्रा मुंख्लं जालांबाय बिसोरनि न'खरफोरखौ सापर्ट खालामनायजों लोगोसे जायफोरा थांनानै थानाय जोंनि जोहोलावफोर जायफोर गोबाव सम न'खौ नागारनानै सोमावसारबोबाय बिथांमोनखौ मदद खालामनायनि थाखाय हेपिनेस मिशनजों जोङो खामानि मावगासिनो दङ आरो गासैबो हारि माहारिखौ खौसेयै लानानै आवगायलांनो थाखाय कमिउनिटि वेलफेयार डिपार्टमेन्टखौ जोङो फोसावनानै गासैबो हारि माहारिखौ जयै लानानै आवगायलांनायनि थाखाय जोङो हाबाफारि फोसावदों। रेडिअ' टेलिभिसन आरो फर्मार उदखाटार दिनै जोङो रेडिअ' आरो टेलिभिसनाव 1950 मायथाइनि उनाव जायफोर खनजेननायनिफ्राय लानानै आथिखालसिम जोङो बिथांमोनखौ दा बेलासियाव बरायगोन आरो 16 मुंख्लं रमान स्क्रिप्ट मुभमेन्टनि बिथांनि न'खरफोरखौ जोङो दायो एसे उनाव बरायगोन। नेशनेल पार्क जानायनि उनाव सिखना जोहोलाव दंफां दाननायनिफ्राय जायफोर गोजानाव थाबाय बिथांमोनखौ 5 जौखौ जोङो दायो बरायगोन, बिथांमोननो अनसुंथाइ होगोन आरो बेबायदिनो जोंहा गोबां गुबुन गुबुन समाव मुंख्लं जालांनाय माखासे मुंख्लंफोरनो मान बावगोन जोङो। साननैसो उनाव जोङो जायफ्रानोखि सुरां सिखारि होनो जायफोर जुनादखौ बुथारनाय बा फरेस्टआव गाज्रि खामानि मावनाय बिथांमोननोबो जोङो जायफ्रा गोजानाव थाबाय बिथांमोननोबो अनसुंथाइ होगोन। बेबायदि गोबां हाबाफारि आरो एक्स भलेन्टियार्स वार्कार्सफोरनोबो दिनै जोङो एसे माने बेसेबां मान बावनायजों लोगोसे अनसुंथाइ होगोन। बेबायदि हाबाफोरखौ दिनै बेलासियाव लादों जाहाथे हारिनि गेजेराव रावबो दुखु मोननानै थाया, रावबो जेंनायाव गोग्लैनानै थाया आरो हारिया इयुनाव मोजाङै दावगालांनो हायो बेखौ नोजोर बोनानै बे हाबाफारिफोरखौ लानाय जादों। साख्रियाव थिसनथाइनि अलरेडि जागासिनो दङ प्रसेसा, जों नोजोर बोदों जे खुनु जाहाथे उसुबिदा जाया। दा नंखायनो जोङो थाबैनो LP UPनि फोरोंगिरिफोरखौ थिसननो थांगासिनो दङ। बेनि बादै 3 ग्रेड 4 ग्रेडनि साखरियाबो थाबैनो जानो थांगासिनो दङ। आसामनि चिफ मिनिस्टारा बुंनाय बायदि बिटिआरआव फार्स्ट क्लास सेकेन्ड क्लास